लोगोफोर जोंहा माइ गायदो दिनै बेयाव अमा बेदर दङ सालांदो साखौबो फुदुंखाबाय दुब्लियाव मानसिफोरा 10 जन जादो गोबोर दा आं सालांनो नागिरदो माल खट हरदो खोमा होमबा बेदर लायनो हरदो साया गुसु जागोन जोंनिया लेमन फैबाय जि आराम जाखादो बारा थान्दा थान्दानो सोमखांखायो मस्त गोथौ दहाबारि बार नांखायो खोलो खोलोनो बे फुख्रि दै गैया मोसन मावनो हाबखोनाय गोदैहाय सोदो बेखौ गायखांबाय बे गथ'आनो एसे बेयाव दै गैयामोन मोजां deh nih sana deh. Iya madu, aneh. Nih kamu sekarang foto deh tuh letak. Mus ada sih maba. Deh mus ada mus ada. Foto sini deh. Iya dia. Ini bukan apa ini aku bayar loh. Hah? Aku bayar. Iya madu. Này lại nơi happen ke फिसिनानै मालायनो गामसासो गानबाय नै बाबा नावनाय खनसे हारसा गथ' बायसा नुबाय माइ गायनायाव लांदो नै नुगासिनो मोनसे निरामिस बुट काबुलि बुट मटर boiler अमा जायैनो boiler fry अमा जायैनो boiler सामब्राम गोजा गुफुर आलु बाथोन मोनसेलाय नै आलु मटर बुट काबुलि बुट मोनसिगोन मोजां मोनसिगोन दैया जब्बाय जि बुरजा जाखादोंमोन सारायसे बारासो जादोंमोन लोगोफोर आङो भिडिअखौ देखायजोबनो हायासै माने बाबुआ ओरैबायसा दुस्त दसेबो थाया लोगोफोर गाज्रि दामोनसै आं ससेल' खालामनाय जादों Dede, kunci putus kan?